हाय लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै माने जोङो मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय दिनै बोराय बुरै आरोना सासेयाबो नै हनै लागासिनो मबाइल हमना होलायलायदों नै देन्जार ओलोद जोङो दायो फुंनि 5:30 बेयाव ओंखारना फैदों आरो जोङो दखानाव थांगोन जोंनि सकआवहाय बासनि एसे आरो जोङो स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै बेस्रालाय अजननो जि थिखोनांदोंलै हिन्जावनि गोजान लाग्रा दासो मोनदों आखायावबो एजे फारसे आरो बिखुङावबो अन्थाव बाथावनो नै लोगोफोर जोंनि माबा मोनसिगोन सखा मोनसिगोन आरो ना मेन रड लामाखौ मोनसिगोन आरो नै दिन्थिलांबाय थागोन आं नोंसोरनो नायनो हागोन जोंनि उदालगुरिना नङा दे जोंनि गुलाघाटनासो जोंनि गुलाघाटनिखौसो होनदां गुलाघाट नै आयंआ माबा हागासिनो दं आरो जों लोगो मोनबाय आरो आयंखौ टाइमा र' 8 नङा नै लाय जोंनि मेन रड लामाया नै जे थांबाय उदालगुरि थांबाय जाय ओमफ्राय नै दा थांबाय तेजपुर ओमफ्राय जोंनि गुलाघाट नै लामाखौ नायनो हागोन नै जोङो दायो रौता सफैबाय आरोना लोगोफोर नै ओइथिं गुवाहाटि थाङो ओजाय तेजपुर ओमफ्राय नै जों सानैया बेयाव आरो एकदम खालि बिराद मोजां दिनै बरिया जेलाबाय था ओमफ्राय सब माबा गोजा गाखोग्राफ्राबो साखा जोख्लोब गोजा बे रायलायखौसो माबायदि मोनगोन मोजां माथो नै लोगोफोर जों दायो धोनस्रि घाट मोनबाय आरोना दालां नै बिनिफ्राय स्टार्ट फाग्ला दैसो नै जों अरां मोनफैबाय दायो अरां सिराजुलि मोनफैबाय जों दायो नै एकदम मर्निं ना सब बन गोजा माबाया दखानफ्रा Denjar keluar ke mana? Cek mana? Dikia sudah membaik. नै जों दायो मोनफैबाय लोगोफोर माने जों दा डिमापुर बासाव गाखोबाय आरो जि बोरैबा मोनजोब्बाय नै बेखौ जाबाय जि गोथावखालै बुट केसा साना नैबे माबा केसा साना जागासिनो दङ
Coba. Sampai dalam nih karya orang ibadah cute foto Nepali itu kuma, sangat cute kak. Nanti jaga asal nih. Ini lebih diminta. Ini Greeks nih bay. Kayak mana terling? Semuanya dari Tesco. जों दायो जख्ला बान्दा मोनफैबाय आरोना दसे थाथ'दों भिउ नायनो ओरैबायदि मोजांथारलै गाइस आयौ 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 थाबा थाथावथाव जायगायानो हाजो खाथि ओमफ्राय दुब्लिबारि गेजेर बरिया एकदम माइन्ड फ्रेश जाथारो मोनाबिलि जि बरिया आंनि फेमिलिफोरखौ दा देखायगोन दे आं नै गुड मर्निं लोगोफोर नैबे जोंहानि आनै मर्निं वाक खालामनो फैदों खोमा नैबे जोंनि लामा ओइ आनै नैबे जोंहानि आनै सिला सिबगासिनो दं सोमज्रो जायोब्रा दै लानानै जों साहिल न' मोनफैबाय आरो जोङो